साजानिफ्राय आरायग' मोननायखौ गिनो ओंखारो गारि सालायगिरिफोरनि नोजोरखौ गिनो ओंखारो आयेनखौ हाद्रि सारग्रा खान्थिखौ गिनो ओंखारो आंखालनि ब्लाव ब्लाव अरखौ गिनो ओंखारो बेमार आजार जब्रा जाना बेंगुरा जानायखौ गिनो ओंखारो सिरि सिरि बैसोनि बारग'लांनायखौ गिनो ओंखारो हारसिङै मुलुगखौ नागारलांनांगौखौ आं दोंसे फरायबावनोसै जेबो दासों थांना थानायनि जिउआ मोगथां लामाजों दावगादों दासों खाथियाव मा दं नुनानै समायना मिथिंगानि थासारि दासों बेफोर मानो बिदि जादों बुहुमनि सोरगिदिंखौ माब्लाबा होथेनाय इन्जुर बादि नुयो बेखौ नोङो दासों सिङाव मा दं बोथोरा जेखियानो जाया मानो दा मेगना आंनि थाद'नोनो हास्थाया दा नोंनो बुंदो ना आंनि मेगननि नोजोरा बबेथिं जेबो दासों थांना थानायनि जिउआ मोगथां लामाजों दावगानायाव मोननाय आरो खोमानांनायनि दुखुआव आंखालनि नाख्रेब जानायजों बमब्राय जानाय समाव मोनफुंनो नाजानानैबो फैमालजों सरसन जानायाव आरो जेबो दासों जेब्ला हास्थायनाया मोनफुंनो राहा फैयो राहाफोरा माब्लाबा बारग'लाङोब्ला बेसेबां हाबिलाया जेब्ला बुङो बिनि नुनानै बेखौ नोङो दासों लैथोथिं हरना एसेनोसै गोजोन्थों साबायखर थाबाय खहाब गोनां खन्थाइ मोगथां जिउनि गोबां सानस्रि मोन्दांथि हाबनानै दङ खन्थाइयाव दानिया आङो हांख्रायनो सानदों बर'मानि उदालगुरिनिफ्राय संसार ब्रह्म आं एसे बर'मानि सानफ्लांबाय थायो उदालगुरि 2011 मायथाइयाव खन्थाइ बिजाब लिरजेननानै दासिमाव गांबायानो जाबाय लिरगासिनो दङ आरो लिरबाय थाबावगोन आङो बिथांखौ खन्थाइ फरायनो थाखाय खावलायहरबाय दाख्लै साननैसो सिगां आंनि मबाइलाव क'क्राझार लिटारेरि पेजनि गांसे लाइजाम सहैदों बे लाइजामखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन दिनै बा मोनाहांनाय समाव दिनै आंनिनो आंगो आरो बे लाइमोन गोरबोनि राव बे सेसनखौ सामलायबाय थानाय मानगोनां मेडाम जायखौ आं क्लास 8 क्लास 9 फरायनाय समाव आंनि फरा बिजाबाव बिथां मेडामनि खन्थाइखौ फरायनानैनो आं आनजाद होबोदोंमोन दिनै आं बिथां मेमखौ बे मोनाबिलियाव आंनि खन्थाइ आवरायनायनि सेसनखौ बानजायनाय बिथांखौ आं लोगो मोनदों बे हिसाबैनो आंनि जिउआव दिनैनि मोनाबिलिया गोबां बुंनो हायै गोजोन मोनाबिलि आरो लोगोसे दिनैनि बे जौसाङाव जिरायनाय आंनि लोगो मानगोनां लाइमोन लिगिरि नोंथांमोन आरो लोगोसे सिरियाव जिरायनाय सार मेडाम आरो आंनि फंबाय बिनानाव दिनैनि मोनाबिलिया आंनि थाखाय गोबां गोजोन मोनाबिलि लोगोसे नोंथां गेदेमा आरो फंबाय बिनानावमोनसिमबो दिनैनि गोजोन मोनाबिलिखौ बयनिसिमबो जासिहरबाय दायो आं खन्थाइ आवरायनो लादों बे खन्थाइनि मुङानो जादों बेखौ दा आं मा खामानियाव उदाय होगोन बेखौ दा आं मा खामानियाव उदाय होगोन दासान्दि आंनि गोरलैसिन खामानिया नंगौ आंनि गोरलैसिन खामानिया फेसबुक आरो वाट्सएप बोलानायनि बे गोरलैसिन खामानियाव आं गावखौ फुं सान बेलासि मोनाबिलि हर गेजेर आरो सोरांसि सुबिदा खावहरनानै जायखिजाया समावनो सिपिनिफ्राय थंब्लेट बरनहरो मोखाङाव आलाय लायो आरो लानो आथुर जायो बे गोरलैसिन खामानियाव आं गावखौ आरजाथाव गोनां खालामजानाय अनसायजानाय आरो बिजिरजानाय
गैया माबा मोनसे खालि नायनोल'सो आरो सम बावनोल'सो सोरबाया गावनि महर गुबुननो नुहोनो सोरबाया गावनि रंजानाय गुबुननो खिन्थानो सोरबाया गावनि गाबनाय गुबुननो फोरमायनो सोरबाया मिनिजानाय अनसायजानाय बोराब जानाय सोरबाया मोसानाय मुसुरनाय खननाय सोरबाया गुबुनखौ फोजौखांनाय बोख्लायनाय सुथु होनाय सोरबाया जारिमिन दोनहोनो सोरबाया थुलुंगा लानो लाहोनो सोरबाया गेवनो गेवसार होनो सोरबाया लुबैजानाय लुबैहोनाय आंगाय होनाय आरो गावजों गाव गोनांखौबो नाङैखौबो नङैखौबो नंगौखौबो बेयाव सिमा गैयै फोसावलायनो खाबु मोनदों बेनो ससियेल मिडिया सोरखौबा फोजौखांदों सोरखौबा फोजोबस्रांदों सोरखौबा लोगो मोनलायहोदों आरो सोरखौबा गावस्राहोदों रोखोम रोखोम फैयो सावगारि आरो खौरां बेनो ससियेल मिडिया दिनै गाव गावनि आखायावनो मुलुग दिखांना लानो हायो नंगौ आखायावनो थायो बुहुमनि महरफोर आरो खौरांफोर बेखौ बोलाबानो रोखोम रोखोम फैयो सावगारि आरो खौरां आखाइनि आयना आखाइनि सायनासालि बेयाव रिथि रिथा नायै नायै आं फुंनि बेलासिनि साननि मोनानि माबा आरजाथाव खालामनाय एबा आरजिनाय गुफुं जाखांनो गसंनो उदाय होनो हादों हायाखै आंनि प्रफाइलासो नंगौ गुफुं जाखांनो गसंनो उदाय होनो हादों हायाखै आंनि प्रफाइलासो गुगोलाव आं बुंब्ला मिथिगोन आंनि सोंनायनि गोबां फिननाय मोनगोन आंनि थाखाय गोरलैखासै गुगोलाव आं बुंब्ला मिथिगोन आंनि सोंनायनि गोबां फिननाय मोनगोन आंनि थाखाय गोरलैखासै मुलुग बिखंनि नायसंनो आरो मिथिनो नाथाय आंनि डिजिनेसनासो आंनि डिजिनेसनखौ गुगोला मा होनना फोरमायगोन नंगौ आंनि डिजिनेसनखौ गुगोला मा होनना फोरमायगोन गुबुननि इन्जिनियार डक्टर आइएएस आइपिएस रोखोम रोखोम डिजिनेसन गोनां सुबुंफोरजों आं ससियेल मिडियायाव समान जानानै थिफुदला दिन्थिनाय बै फावखौ गुगोला मा होनना फोरमायगोन आरो गोबां खोथा गोबां गुवार बुहुमनि सावगारि गोबां फावथिना बुंनानै फोजोबनो हायै मिथिबाय आरो मिथिगोन नाथाय बेखौ दा आं मा खामानियाव उदाय होगोन नंगौ बेखौ दा आं मा खामानियाव उदाय होगोन बेखिनियानो बे खन्थाइया आरो आं मेडामनाव आरज खालामो आवरायबावनो आंनि खन्थाइया एसे गोलाव जादों थेवबाबो दहाय मेडामा खावलायनाय बायदि गोलाव खन्थाइखौ दोंसेल' आवरायनो बुंनायखाय दा आं मेडामनाव आरज खालामनानै बे दोंसे खन्थाइखौ आरो आवरायबावनो आं लादों बे बाराव गोदान रोखोमनि जों रायजो दागोन बे बाराव गोदान रोखोमनि जों रायजो दागोन सरकारजों गोबां बार सावरायनानै लामा सामा गोबां बार जथेनानै अख्रां गोमसार गोमसार रायजो बिनाया दासिमबो जाफुङाखैब्ला नंगौ दासिमबो जाफुङाखैब्ला सानथ्र'हायै दावहारुनि जिउ गोमालांबाय सानथ्र'हायै बिखाफोर दानना थैजों सागान होबोबाय थेवबो बर' रायजो नागिरनाया दिनैसिमबो जाफुङाखैब्ला नंगौ दिनैसिमबो जाफुङाखैब्ला बे बाराव गोदान रोखोमनि जों रायजो दागोन बे बाराव गोदान रोखोमनि जों रायजो दागोन नंगौ जों रायजोखौ ओरैनोब्लाबो मोनगोन जोंनि रोंमोनथाय बलांनायजों नंगौ जों रायजोखौ ओरैनोब्लाबो मोनगोन जोंनि रोंमोनथाय बलांनायजों गुबुना नोंसोर मा नागिरबाय थादों होनना गुबुना नोंसोर मा नागिरबाय थादों होननो हास्लाबै फारफ्रोमथिंनिफ्रायनो आखा फाखा खालामनानै लागोन नंगौ गुबुना नोंसोर मा नागिरबाय थादों होननो हास्लाबै फारफ्रोमथिंनिफ्राय
आखा फाखा खालामनानै लागोन बर'हा गावनि राव हारिमु दंखायो जेब्ला बर'हा गावनि दामनाय देनाय जोमनाय दंखायो जेब्ला गावनिनो आंगो खाथार गासिबो दंखाजोबो जेब्ला जों दिनैनिफ्राय गुबुननि सिङाव गयनांनो गोनां गैलिया बेखौ जोंनो खालामगोन गावनिखौ लानानैनो जों सिगां फारसे आवगायबाय थानो गोनांथि फैबाय नंगौ गोनांथिया फैगौ आरो फैबाय जों सोलोंथाइ आरो खौसेथिनि बानानफोरखौ आरो फिन गोरबोजों नायफिनगोन जों राव हारिमु रिंसारथिफोरखौ थख' थख' गोरोबहोनानै साजायफिनगोन आलादा रायजोनि महरा जोंनि थाखाय गावनो गाव फैगोन आर'नाइनि दोंफा दोंफा आगरफोरखौ सिगाङाव दोननानै धोरोमखौ हालामखौ गावसा होलायाजासे गासिबो गामिफोरखौ जों खनखांनानै फंसेल' रावखौ बुंनानै जै बर' बिमानि दोंसेल' थांखि लानानै जै बर' हारिनि जोनोमगिरि बिमानि बिमा राव आरो बिमा हादर गोरबोथार लाखिनानै बर' रायजोखौ दाथारगोन औ आंनि आइ फिरफिलाखौ दिखांथारगोन बे बाराव जों फारफ्रोमथिंनिफ्रायनो बिबार फोगोन लिरनाय फरायनाय मुसुरनाय खननाय दानाय लुनाय नाजाबाय थागोन गले गले आरो दैमा बोहैहोगोन आर'नाइ रोदानि आगर एरनानै जेराव बर'नि गासिबो महर नांगा नांगा खौसेथिनि बोलोआ गोरा जानानै गंसे खुन्था जानानै जोनोम जागोन गोजोन्थों बेखिनियानो साबायखर थाबाय खन्थाइया एसे गोलावब्लाबो मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय हरबाय जोङो दान्दिसे उनावनो फायार साइड पोएट्रि इभेन्ट थामहिनबा अरदाबसेरनि खन्थाइ आवरायनाय हाबाफारिखौ जुरिसिगोन बेनिखायनो जायफोर नोंथांमोनखौ बे अरदाबसेराव खन्थाइ आवरायनाय हाबाफारिनि थाखाय हांख्रायहरनाय जादोंमोन नोंथांमोनखौ अरदाबसेराव जिरायफैनो थाखाय खावलायनाय जाबाय दान्दिसे उनावनो जोङो अरदाबसेरनि खन्थाइ फरायनाय आयदाखौ जुरिनोसै बेनिखायनो हांख्रायहरजानाय आलासि नोंथांमोनखौ बयखौबो अरदाबसेराव जिरायफैनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथांखौ आं गावनि खन्थाइखौ फरायनो खावलायनाय जाबाय खुलुमबाय दिनैनि बे खन्थाइ मेल बेखौ सामलायनाय मानाव गेदेर मानगोनां आब' अनजु बिथांनिसिम गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिबाय लोगोसे बे खन्थाइ मेलावनो खन्थाइगिरि हिसाबै खन्थाइ आवरायथि फैनाय गासै खन्थाइगिरि नोंथांमोन लोगोसे खोनासंगिरि बाहागो लागिरि आरो गासै लिरगिरि नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिबाय मानगोनां थुनलाइ मोजां मोनग्रा खन्थाइ मोजां मोनग्रा खन्थाइगिरि थुनलाइ सिबियारि नोंथांमोन बयनिसिमबो फोरमायहरनाय जायोदि जोंहा दान्दिसे उनावनो अरदाबसेरनि खन्थाइ फरायनाय आयदाया जुरिनोसै बेनिखायनो हांख्रायहरजानाय खन्थाइगिरि नोंथांमोनखौ बयखौबो अरदाबसेराव जिरायफैनो थाखाय खावलायनाय जाबाय খন্তেক পিছতে আমি ফায়ার সাইড ইভেন্টটো আৰম্ভ কৰিম সেয়েহে যিসকল এইটো অনুষ্ঠানৰ কাৰণে অনুৰোধ কৰা হৈছিল নিমন্ত্ৰণ পত্ৰ দিয়া হৈছিল তেওঁলোকক বন ফায়াৰ অঞ্চলত বহিবলৈ অনুৰোধ জনাইছো खन्थाइनि मुङा जाहैबाय लाइमोन गोरबो लाइमोन गोरबो सान गोरलै ओंखारनाय बायदि आं आरो जोंनि लाइमोन गोरबो जाय गोरबोआव सोमखोर बिबारनि सोमखोर सिमां जाय गोरबोआव मिजिं